Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ बिएम सोदाब चेनेल नायगिरि आरो आंनि भिडिअ नायगिरि नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायनाय थाबाय। जिउआ दानो दं दानो गैया, मैयानि दिनाव जि जालांबाय। सिमुलागैखौ बासायनो थाखाय जेसेबां हायो नाजादोंमोन, न'खरनि सोद्रोमाफ्राबो नाजादोंमोन। थांनाय 2022 मायथाइनि जि मेट्रिक एग्जाम, बै समाव होयिनि सिगांबो जोङो ट्रिटमेन्ट खालामनो नाजानानै ट्रिटमेन्ट खालामना होदोंमोन जेसेबांखिनि हायो। देग्लायबो जों नाजादोंमोन। बै समावहाय मेट्रिक एग्जाम होयिनि सिगां बे आगैया बुंदोंमोन, आदा आं फरायनो गोबां गोसो आरो आं थांना थानो गोसो। बे बाथ्राखौ आं दासिमबो गोसोआव दङ। गथ'आ बेमारखौ लानानैबाबो एग्जाम होदोंमोन आरो लोगोसे मेट्रिकखौ पासबो खालामदोंमोन। मिथिबायना रायजो राजाफोर, मेट्रिकखौ पासबो खालामदोंमोन। बिराद बेमार लानानै। स' बे मोनसे इन्सपायार आरोना। आरो बिनि गेजेराव बे सिमोल आगैया बारानिफ्राय बारा जालांबाय आरो दा फाइनेन्सियेलिबो आंखाल, न'खराव नङाबा सम सम ट्रिटमेन्ट खालामबाय थानोबो रांनि आंखाल जायो। स' बेफोरनि खेथ्रआवनो बारासिन जालांबाय। दिनै जोङो गमामायै सिमोल आगैया रुंसारि जानायखौ नुनो मोनबाय। गोबां सुबुंफ्रा बेबायदि हालोदखौ नुनानै गाबै गाबै खायसे रिएक्ट होदों। थावजेन्ड सुबुंनि रिएक्ट, लाख सुबुंनि भिउ, हाजार सुबुंनि शेयार, बेबायदि आङो नुनो मोनदों। बिथांमोना रां हरदों, स्क्रिनशट खालामनानै हरदों आरो लोगोसे फन खालामहरदों आं इसेबांखिनि डनेसन हरदों होननानै। स' बयबो जेसेबांखिनि डनेसन खालामदों, आं गोसो गोथारजों नोंथांमोनखौ खुलुमनाय थाहरबाय। मैयानि दिनाव सोरनिबा न'खराव सुखु, सोरनिबा न'खराव दुखुमोन। मैयानि दिनावहाय सोरबा जोनोम होदों, सोरबा रुंसारि जादों न'खरावहाय। रुंसारि जानायनि न'खरावहाय दुखुजों बुंफबनाय, जोनोम जानायनि न'खराव खुसिजों बुंफबनाय। सोरबा बुंगोन लक्ष्मी जोनोम जादों, सोरबा बुंगोन कृष्ण जोनोम जादों। बेबायदि रायजो राजाफोर, सुखु आरो दुखु बे अरायसा थांबाय थायो, आप एन्ड डाउन आरो बेफोर इसोरनि लीला आरो जों इसोरनि खाथियाव जेबो नङा। इसोरा लिरनानै दोनखानाय आरो बेनिखायनो दिनै सिमोल आगैयाबो बेबायदि जाना थांबाय। बाट जों नाजादोंमोन, जों एज ए मानसि हिसाबै, नङा होमबा, जों जेसेबांखिनि हायो नाजादोंमोन। प्रसार खालामनानै जेसेबांखिनि रायजो राजाखौ हांख्रायहरनो हायो आंबो नाजादोंमोन आरो लोगोसे रायजो राजाफ्रा खौसेथि जानानै मदद खालामदोंमोन। खौसेथि जायोब्ला जों मोनफ्रोमबो खामानिखौ मावनो हायो। नंगौ रायजो राजाफोर, सैथो बे बाथ्राया। आरो बेबायदिनो खौसेथि थाबाय थागोन, आं बेखौ लुबैयो। रायजो राजाफोर, पलिटिक्सनि भिडिअ पलिटिक्स आरो समाजारि भिडिअ ससियेल वार्क खामानि मावनाय, सोरनिबा न'खराव खैफोद जानाय मदद खालामनाय, बे बेलेग। स' बैफोरजों दाजाबदेरनाङा रायजो राजाफोर, प्लिज। मैयानि जि मोनसे घटना, बे घटनाखौ बयबो मानसिफ्रा दुखुजों एकदम गाबनानैबाबो वाट्सएपनि रिएक्शन खालामहरदों। नंगौ, थारैनो सैथो बाथ्रा रायजो राजाफोर। आरो मोनसे गोनांथार मोनसे बाथ्राबाव, 13 एप्रिलाव मनीषा बर', जाय तेजपुर पान्जाब नेशनेल बेंकआवहाय खामानि मावोमोन, गोबां गुन गोनां सुबुंमोन होननानै आं बेखौ मिथिदों। दा बिथांनि जि स्ट'रि नोंथांमोना मिथिखागौ। बिथांखौ सासे देबाजिस दुथां सुबुङा मोजां मोनफ्लायनानै फाव फान्दायनानै बिथांखौ गावसिनि दावराव जालायनायाव बुथारबाय। मोजां मोनमारोमोनबा बेबायदि बुथारगौमोन जानो? बुथारनायथ' नङामोन। जुदि सैथोयै मोजां मोनोब्ला मालायनि जिउखौ बेबायदि लाया, मिथिबायना? सैथो जुदि मोजां मोनोब्ला, बै जुदि अहंकारसिनब्ला बेखौ बुजायनो नाजागोन। जुदि बुजायनायावबो हायाब्ला नाथाय गंदबना थागोन, नङा होमबा? बेबायदि आरोना। नाथाय बेखायनो आं बुंदोंमोन बिरादनो जोंनि बर' हारिनि सिख्लाफोरखौ, जे गुबुन हारिखौ जुदि, गुबुन जाथिनि सेंग्राखौ जुदि मोजां मोनोब्ला खोब सानै हयै हुसियारै मोजां मोन, नङाब्ला जोंनि बर' हारिनि गेजेरावनो गोबां दं। थिग আছে। आरो बिनि गेजेराव आं बेखौ बुंनो सानदों, बे मानसिया वेस्ट बेंगलाव दंमोन जाहैदों, बे सुबुङा। आरो सनितपुर पुलिसा बेखौ खाबाय आरो दायो बेखौ मा साजा होगोन? आंनि मथेब्लाथ' बेखौ फासिनि साजा होनांगौ, मानो होनबा जिउनि बदला जिउ। नाथाय बियो एसे जोब्बायमोन। नाथाय नोंथांमोना मा खालामजानो लुबैदों? बे मनीषा बर'नि बुथारगिरि एबा दानिसिस ना मा होनोमोनलाय, बेखौ आंनिबाथ' फासि होनांगौ, बेखौ साजा होनांगौ। जोंनि बर' हारिनि माखासे लाइमोनफोरखौ बेबायदिनो बुथारगासिनो दं बिथांमोना। दिनै गोबां बोसोर जाबाय, दासिमबो जोबनो थाङा, नङा होमबा?
गोसोथोफ्लासिगोन मासे ओंखायनो नाथाय बे मोनसे बाथ्राया जाहैबाय बे गावबा गावनि मोनसे मेटार्स थायो जे नों जाय मानसिखौ मोजां मोनदों नङा होमबा देबासिस नामा आं सरि देबासिस जाय देबासिसखौ मनिषा बर'आ मोजां मोनदोंमोन बियो थारैनो बे बिनि लाइक नंगौना नङा बेखौ बियो नायनांगौमोन आरो नङा होमबा नाथाय जोंबोथ' गारा जोंनि बर' हारिनि सासे फिसाजो रुंसारि जादों जोंनि बर' हारिनि सासे बिब' बिनानाव रुंसारि जादों नङा होमबा स' बे हिसाबै जोंबोथ' गारा स' बिनिखायनो जोंबो बयबो खौसेथि जानानै बिनि सायावहाय साजा होनायखौ जों दाबि खालामनांगौ नङा होमबा नाथाय जों बेखौबो मोनसे हुसियार थानांगोन जे जों जानला मानला सुबुंखौ मोजां मोनोब्ला गोबां जिउआव खैफोद दं बे मोनसे इन्सपायार आरो बे मोनसे थुलुंगा बयबो गोसोआव लाखिदो बयबो बुजिलायदो बैसागु बोथोरखौ मोजाङै रंजालां बैसागु बोथोराव रंजालि बैसागु होनबानिखि सुखुल' जागोन बे नङा दुखुबो दं बेयावहाय बिसोर जाबाय इसोरनि लीला जों नाजायो सुखु खालामनो रंजानो दा मैयानि दिनाव सोरनिबा न'खराव आं बुंदोंना जोनोम जादों सोरनिबा न'खराव रुंसारि जादों स' रंजानाय मा होनो जायनि न'खराव रुंसारि जादों बिनि उनाव दुखुजों बुंफबनाय आरो जायनि न'खराव जोनोम जादों बिथांनि न'खराव सुखुजोंनो बुंफबजानाय स' बे आप एन्ड डाउन जाबाय थायो रायजो राजाफोर स' थेंक इउ स' माच भिडिअखौ नायनायनि थाखाय बाय बाय हेपि रंजालि बैसागु सरि आरो मोनसे बाथ्राबाव दिनैनि दिना जोंहा गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि जोनोम सान 18 एप्रिल स' बिथांनि गोसो गोरबो बिथांनि जि बुंनाय नङा होमबा बेखौ गोसोआव लाखिनानै आं बिथांखौ गोसो गोरबोजों आरज गाबो जाहाथे बिथाङा जोंनि बर' हारिनि गेजेराव फिन खेबसेबाव जोनोम जानानै जोंनि बर' हारिखौ गाइड होफैयो बा लामा दिन्थिफैयो आरो गुन होफैयो खुलुमबाय थेंक इउ स' माच